खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बिसायख'थिया खाथियाव सफैनाय समावबो दोलोआव आखाइ हमफैनाया थाद'नाय गैयै सोलिदों। बे समाव फिन आरोबाव इउपिपिएल दोलोआव सा 300सो सुबुङा हाबफैदों। नंगौ आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै बे बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया गोख्रै सोलिगासिनो आरो दोलो नागारनायाबो बे समाव सोलिगासिनो। थिग बेबादिनो 19 नं सिडनी चिरां विधानसभा बियाबनि सिङाव थानाय सा 300सो मुस्लिम आरो बर' सुबुंफोरा इउपिपिएल हान्जायाव हाबनायखौ नुनो मोन्दों। नंगौ 19 नं सिडनी चिरां विधानसभा बियाब इउपिपिएल हान्जानि बिजाथि रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव 19 नं सिडनी चिरां विधानसभा बियाबनि सिङाव थानाय सा 300सो मुस्लिम आरो बर' सुबुंफोरा इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों। थारैनो 19 नं सिडनी चिरां विधानसभा बियाबाव इउपिपिएल हान्जानि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय गोबां सुबुंफोरा बिथांजों लोगोसे आखाइ हमफैनायखौ नुनो मोन्दों। रनजित बसुमतारी जिंदाबाद रनजित बसुमतारी जिंदाबाद कर्मकरो जिंदाबाद ধন্যবাদ সংগ্রাম আমাদের ভোট কয় তারিখে 9 তারিখে না তো 9 তারিখে ভোট আছে আমরা ইনশাআল্লাহ আমরা ভোট